गोलाघाट जिल्ला एबसुनि बानजायनायाव दिनै उरियाम खाथिनि रंजालि नगराव मोनसे मेलेमजिबिफोरखौ लानानै जुथुमा जायो आरो बे जुथुमायाव गाहायै बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि रांखान्थि सोलोंथाइ समाज बेबस्था बायदि बिथिंनि सायाव रायलायदों आरो बे रायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रुमिय' पि नार्जारि बिथाङाबो दंमोन आरो बर' थुनलाइ आफादनि धनसिरि जिल्लानि आफादगिरि इउपिपिनि गोलाघाटनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी बिदिनो गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोर दंमोन आरो बिनि गेजेराव जों बेखौ रायलायनाय जादों खिन्थु रायलायनायनि गेजेरजों जों गाहाय माबाया जाहैदों जे बिटिआर एकटआव जिहेतु 5 नं दफायाव मोनसे लिरनाय दंमोन जे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे बर' कसारि अट'नमास काउन्सिल उननि समाव बियो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाफैबाय बेखौ दाफुंनायनि बेलायाव थांनाय जिहेतु बिधान सभा जालांबाय बे एसेम्ब्लि सेसनावनो बे बिलआ पास जानांगौमोन जिहेतु मरान मटक आरो कुसरा सुबुंसिनि जिहेतु काउन्सिल दानानै बिलआ बेयाव बारलांबाय खिन्थु जों मोनदांनो मोननायसै उननि समाव जे जोंनि गावनिनो मन्थ्रि WBT आरो BC बिफाननि मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ बेखौ माने बिल पास खालामनो गोसो जायाखै गोसो जायैनि कारनफोरानो जाहैबाय बिथांमोना माने गावसोरनि गेजेराव मोनसे राजखान्थि जि मोनसे एना एनि सोलिबाय थागासिनो दं बिटिसि एलेकायाव बिथांमोना सानदों जे बे एकर्डखौ खालामनो थाङोब्लानो बबेबानि सोरनिबा मावफुंनो थांब्लाबो एकर्डनि दफाखौ सोरनिबा लाब जागोन आरो बबेबाखौ जुदि मावफुंनो हायाबा सोरनिबा लाब जागोन बेबादि बिथांमोना सानो आरो बिथांमोना बेयाव इलेक्सनाव गोबां खहा जागोन होनना होनदों खिन्थु जों बिथांमोनखौ गले गले बुंदों जे नोंथांमोना बिटिसिनि मानसि बिटिसिनि रायजो राजाया बिटिसिनि भटारफोरासो बेयाव भट होगोन जों बिटिसिनि बायजोआव थानाय मोनस्नि जिल्लानि बर'फोरा बेहाय भट होआ बेनिखायनो जे जोंजों नोंथांमोननि बे बिटिसि इलेक्सनाव जेबो लोब्बा होनो नाङा आरो जोंनि जितु राजखान्थि मोन्थाय जोंनि जितु समाज बेबस्था जोंनि राव हारिमु सोलोंथाइफोरखौ जौगाहोनो थाखाय जों जाहाथे खामानि मावनो हायो बेनि थाखायनो बे मा होनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जिखुनु प्रकार जों दाफुंनो होदों आरो बेनिखायनो चन्दन ब्रह्मआ बेखौ मावनो गोसो गैयाबाबो BPFआ बेखौ मावनो गोसो गैयाब्लाबो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि फाइनान्स मिनिस्टारखौ बेखौ माने हस्तक्षेप खालामनानैब्लाबो बे बिलखौ लाबोनो थाखाय जों खावलायदों बिथांमोनखौ जों नारसिनदों आरो बेखौ जुदि लाबोआब्ला उननि समाव जोङो जितु 2011 मायथाइयाव जितु इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव नाथाय जोङो मा बुङो जोङो बे राजखान्थि हान्जाफोरनि बेरेखायै जोङो खामानि मावनो थाखाय जों थांखि लागोन आरो बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों बा बिथांमोनखौ जों नारसिनो थाबैनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंना होनो नांगौ